पारफ्यूम बथला हरखाबै माबोरै बेरफ्रुखो पारफ्यूम बथल बेरफ्रुनायाव साबेसे जोखोम जाखो सुलुंनि बादिब्ला महाराष्ट्रनि पालघर जिल्लायाव गंसे फ्लेटआव पारफ्यूम बथलनि जोबनाय खालारखौ सोलायनाय जादों बे समावनो हरखाबै पारफ्यूम बथल बेरफ्रुनायाव साब्रै सुबुंफोरा जोखोम जायो सासे मावख'गिरिया बे फोरमायथिखौ होदों बिथांमोनहा बुंदों दि बे जाथाया बृहस्पतिबार आरो शुक्रबारनि मोनायाव मुम्बाइनि बायजोआव नालासोपारायाव र'सनि एपार्टमेन्टनि खथा नम्बर 112 आव जादों पुलिसा जोखोम जानायफोरखौ महावीर वादर सुनीता वादर कुमार हर्षवर्धन वादर आरो कुमारी हर्षदा वादर होननानै सिनायथि होदों गिबि रिपर्टफोरखौ मुंख'नानै मावख'गिरिया बुंदों दि बेरफ्रुनाया पारफ्यूम बथलफोरनि जोबनाय अक्ट'खौ सोलायनो नाजानायाव जादोंमोन फ्लेमेबल मेटेरियेलफोरखौ पारफ्यूम बानायनायाव बाहायनाय जायो बेनि थाखायनो पारफ्यूम बथला हरखाबै बेरफ्रुदों कुमार हर्षवर्धन वादरखौ नालासोपारानि लाइफ केयार देहा फाहामसालियाव फाहामथाय होबाय थानाय जादों आरो गुबुनफोरखौ बे ओनसोलावनो अस्कर देहा फाहामसालियाव फाहामथाय होनाय जादों होननानैबो मिथिनो मोनबावनाय जादों